आरोबाव खनसेबाव दिनै आरो भिडिअ लाबोफिननाय जाबाय। एक्चुअली दिनैहाय गामियावसो दंफैदों आं, गामियाव खैलामैला गामियाव फैदों। फैनाय समावहाय हाग्रामा दालाङावहाय आं मोनसे निउस नायदोंमोन आरोखि। नायनानै ओमफ्राय हठाथनो जोंनिया आदै राकेश ब्रह्मनि बाथ्रा निउसखौसो ग्रोब नुस'ना आङो। बोरैबा ओरैनोथ' निउसाव आं बांसिनानो नायजोबो नायनायालाय। दिनै बिनि निउसखौ मैया मोनायाव ज्रेदनो माबा नुज्रेददों आरोखि। नुज्रेदनाया ओरैबायदि जादों, नानिसो होबाय थादों आरोखि। दाना नायावसो फैफिनलायलायबाय आरोखि दाना जोंना राकेश ब्रह्म बिथाङा, EM राकेश ब्रह्म आदैया। जाय हक बाथ्राफ्रा बिदिनोसै। ओमफ्राय दाथ' दैज्लां सम बा दै गोदानजों माने नाफ्राबो मा होनना बुङो जावरिखाङो, बा दै देरोब्ला एसेब्लाबो नाया दावखोनो नागिरोबा मायो, बे समाव बिदि जायो। ओमफ्राय बिखौ मा होननानै बुंबाय दाना राकेश ब्रह्म EMआ, आसाम गभर्नमेन्टआ माबा सनावहाय, सनखौ बावबाय दे, सरि आंखौ क्षमा खालाम, सननि बाथ्राखौबो बुंलायदों बियो। ओमफ्राय बे सननिफ्रायनो जोंनि आसामाव मोनसे आयेन पास खालामनानै दोननाय दङ होननानै बुंदों। ओमफ्राय फैयै जोंनि बे सननिफ्राय नै दासिमहालागै मा सरखार फैदों थांदों, आयेन गोदान खालामदों, बारदों। कंग्रेस थांबाय, कंग्रेसआनो बेसेबांबा बोसोर सासनाव थाबाय, BTC आवबो थाबाय, स्टेटआवबो थाबाय। ओमफ्राय बे दंफां बिजौआव थाग्रा, दिल्लीखौ जों दंफां बिजौ होननांगोन नालाय, बे दंफां बिजौआवबो थाग्राफ्रा कंग्रेसफ्रा बिसोरबो थाबाय बेसेबांबा बोसोर। दा बिथांमोननि समावहायनो नाखौ हमनानै जाबोबाय थादों। फख्रियाव फिसिनायबा आंहा बुंनांगौ जेबो गैया, बाव बिगोमा थायो, रायजो राजा गासैबो माबा खालामजोबनो हाया। बेक्तिगत फख्रियाव थानायफोरखौ फ्रायानो बोखांनानै जाया बे समावहाय। मानो होननानै बुङोबा बिदि दैयो, फिसा होयो नालाय, हिसाबै बेक्तिगत फख्रिफोरनिया जाया। दा बाथ्राया ओरैबायदि जाहैबाय, दा हमनानै ला जोंनाथ' भुटान कान्ट्रि हिसाबै भुटाननिफ्रायथ' नाया फैयो, बेखौथ' जों एसेब्लाबोथ' जानांगोन। मोनजायाबाथ' जों एसे बोरैबा जायोना, मोदोमफ्रानो बिराद लोरफो मावो, बेफोरबायदि आरोखि। दा बिनि आयेन मथे जों मानिबाय दे, जनसाधारना पाब्लिकआ जों मानिबाय। UPPL सरखारनि, राकेश ब्रह्मनि, प्रमद बर'नि बाथ्राफोरखौ जों खोनासंनानै बिथांमोननि जा नाखौ जानाङा, अमाखौ जानाङा, जायखिजाया उदैयाव बिदि थानाय जिनिसखौ जानो नाङा आरोखि, मानिबाय जोंथ' मानिबाय, जों जेरैबो मानियो। नोंथांमोना जेरैबायदि आयेन खालामनानै होदों, जों मानिसुला बा मानिग्रा जों बर' रायजो राजा, बर'ल' नङा, आसामनि ट्राइबेलफोर, नन ट्राइबेलफोर ना, बिथांमोना मानिजोब्बाय। दिनैहाय आयेनखौ सिफायो होनना बुङोबा सोर? आयेनखौ बिसोरनो दागोन, सरखारानो दागोन। नोंसोरनि बे कंग्रेस पार्टि सरखारा, BJP सरखार पार्टियानो दागोन, ओमफ्राय बिसोरनो सिफायनानै होयो। दा हमनानै ला जोंनि BTC आव खुंथायाव दङ हिसाबै बिथां प्रमद बर'आनो, UPPLआनो दङ। मानो होनबा दिनै राकेश ब्रह्मआ मैया डिक्लार होबाय, जोंथ' बर' रायजो राजाया जाला नाखौ, भुटाननिफ्राय फैनाय नाखौबो रेदेंनो थांनायखौनो हगार हरगोन जों, जाला जोङो, हमब्लाबो बेसेबांबा बोसोर जियालबो जागोननो। जोंथ' गिगोन ना, 2 बोसोर गाहाम जियाल जानांगौबा, जोंहाथ' गथ' गथाय दङना, जोंनि फिसा फिसौखौ सोर नायगोन? खोथाया बे। बिनि उनाव दा मेन जाहोनाव फैदो, नैबे राकेश ब्रह्मनि न'खरनि फेमिलिफोर, बिसोरो ना बिदिखौ जायालाफानो थाथारगोन ना? आरो बिसोरनि न'खरनि बाय बाहागिफोर, बैसोरो दिनैहाय दुब्लियाव खनसेब्लाबोथ' ना गुरहैथारगोन। बोसोराव खनसे दै गोदान फैनायजों बा अखा ज्रेब हानायजों ओरैहाय माने नायाबो मा होनना बुङो, जावरिनायजों एसेब्लाबोथ' नोंसोरथ' बे राकेश ब्रह्मनिनो होन, नैबे प्रमद बर'निनो होन, रन्जित बसुमतारिनिनो होन, गबिन्द बसुमतारिनिनो होन,
बिसोरनि फेमिलियानो माथो न'खरनि मानसिफ्रानो माथो नाखौ हमग्रोगोन होनबा दिनै बिसोरखौ हमगोन ना हमा आयेना बैसोरनि न' बिसोरनि सायाव जाहैगोन ना जाहैया जोंथ' दे मालाबा हमनानै बावनानै जों जेबो बिजनेस मावनो रोङि हिसाबै जों नाखौनो मालाबा खनसे ज्राव सारनानै दुब्लिनियाव फ्राय बोखांना लाबोनानै जोङो फुवासेयाव बा 50 थाखा बा 60 थाखायाव जों फानहैगोन जों बेखौ जुदि बोखांनानै जियालबो जागोन नोंसोरनि न'खरनि मानसिफ्रानोथ' बायनानै जागोन ना जों बै बायग्रा मानसिखौसो जों हमनांगोन जोंथ' फानगोनानो जों खारन जोंहा बेखौ ना फाननानै जिहेतु आंहा फिसाखौनो फोरोंगासिनो दङबा आं दुब्लिनि नाखौ जुदि 2 केजिसो जुदि मोनबोनानै आं जुदि फाननायावहाय 200 थाखा मोनबोयोबा आंलाय माथो लस दङ आं फानखागोन बिदि बिनि ना बे नाखौथ' आङो बिदि दङ ना गैया आंथ' बेखौ मिन्थिनाय नङाना जे सारनायाव ना गुरनायाव जाखिनि ना फैदों बेखौ जमा खालामनासो फानगोनथ' आङो ओंखायनो आं बुंदों नोंथांमोना अमा सिथारब्लाबो बेखौबो आयेन खालामनानै दोनदो दाउ बयलार फानबाबो बेखौबो आयेन खालामनानै दोनदो जिखुनु नैबे नानिफ्राय लानानै अमासिम बा मैसो सिथारनायसिमहालागै बिसिमहालागै आयेन खालामनानै दोननाया मोजां आरो नङाब्ला बिदिखौ खालामस्लायस्लाय भुटान सरकारा जेरैबायदि आयेन खालामनानै दोनदों बेफोरबायदि आयेनखौ पास खालामनानै दोन अब्लानो नैबे आदै राकेश मोननि सरकार नैबे बिथां जोंनि प्रमद बर' श्रीजुत प्रमद बर' बिथांनि सरकार गबिन्द बसुमतारीनि सरकार रन्जित बसुमतारीनि सरकार बोसोर बोसोर थाबाय थागोन आरो 2025 सिम बिथांमोननि सरकारा मोजाङै थागोन बिनि उनावबो आरोबाव रायजो राजाया नोंसोरखौ मोजाङै सुख सान्तियैनो गोदान गोदान आयेन पास खालामबाय थानोखौ होबाय थागोन ओमफ्राय जों बर' रायजो राजाया दिनै गबिन्दमोननि थाखाय खिस्राय जासे बुजानाय जोंहा रेकर्ड दं जों बर' रायजो राजाफ्रा बै बे बर' सुबुंफोर बै बे जोंनि NDFBनि लिडारगिरि EM जानाय बा डिपुटि चिफ जानाय बिथांमोना बै बे NDFBनि मुङावहाय ओंखाम संनानै हैनाय बैसोर खिस्रायजासे बुजानाय बै सुबुंखौबो आरो जियालाव 2 बोसोर ना फाननायनि थाखाय सोना दोनफिनबावदो आरोबाव थ' भिडिअखौ आं बारा गोलाव खालामनो सानाखै सोरबाया जुदि नायनो मोजां मोनोबा नायबानो जाबाय आरो नायनो मोजां नङाला डाइरेक्ट स्किप खालामनानै ओंखारबानो जाबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि